dosena beze, dosena bayja, dosena langja berbua. Langsung pergi dengar nasi nggak kayak saya beda sudah senang mulai saya senang sih dah. Mulai kerja sih sudah beda lama ya sampai sudah ada sih noy. Langganar na di sini bantu dulu kasih. Malang pergi dengar selai. Umani kita kira. Umang kita kira jagar lang pergi dengar na. Geder. Atai nak buat deh. Dan nane mana Thailand seleng kemarin na. Pokoknya Thailand dong lebih bos ini ani sendiri kan azan. Nih arna, Thailand mulai sarna pocket. Nih bisa nih umur dan gaya ini arna. Bibu dong arna nih naik deh guys men. Amra cinggu dong bibu ah. Hot mabas dong ada tahu baju sih. Amra ini yau dong jengna bisa gasin dong arna. Orang cing dong juga biau gasih bu. Zaba amra bisa mencela apa ini? Tolong sana biau. Su. जों लाबाय आरोना बेदरखौ जों दायो थांसिगोन आरोना थांनोसै जोङो दायो नै आदैजों जों गारि गाखोबाय जोङो थांसैलाय गवालपारा बुस्थियाव आरोना गाइसमोन लेट्स गो फाइनालि जोङो अमा बिदैखौ लानानै फैबाय आरोना अमा बिदै ओमफ्राय आरो मा होनबावगोन बेखौ आथिं खर' लानानै फैबाय माने रायजोनि आरोना माने 7 बिहुआव जायो नालाय दिनैनो खानाखौ जासिगोन आरोना जोङो जों दायो थांगासिनो दङ नै नायलायबाय थादो गाइस जों दायो अमा बेदर लानानै थांगासिनो दं आरोना मोनसिगोन आरोना जों गामिनि लामाया बेनो जोङो दायो थांगासिनो दङ हाग्रामाया खानाया गुजोब्बाय नै दा बुंसै सैथिबो थां बुबा थाब्लिस बायदि गोमबावगोनसै आरोना बामनो खोन्थाहरदोब्रा ओमफ्राय बेसारा ओमफ्राय माबा हाथाइखौ खोन्थालाय नोंखौ हाथाइखौ खेनसे देखायब्रा जिन्दालनि एमप्लयमेन्ट जिन्दालनि एमप्लयमेन्ट जिएसडब्लिउ नै फैलायबाय जों माने अमा बेदर जायैफोरा आरोना मा होनो बयलार लागोन आरोना जों दा इयाव अमा बेदर जायैफोरनो ओमफ्राय आरो बयलार जायैनि थाखाय ना दंबावो रायजोनि फुख्रियावनो सारगोन आरोना जोङो नायलांबाय थादों नोंथांमोना बयलारखौ जों मासेल' लागोन आरो बारा गैया मानसिफ्रा अमा बेदर जायैफ्रा ओमफ्राय आरो बयलार जायैयाबो बारा मा होनबावगोन आरोना बयलार जाग्राफ्रा खम ओमफ्राय बयलार जायैफोरनि थाखाय ना दङ आरोना थ' नाखौ दा रायजोनि फुख्रियाव सारनोसै जमानो नै सारग्रा रेडि दंखायो बारसोमलाबायनोसै दा देखायगोन आं फुख्रियाव माबायदि हमो नाखौ आरोना माबेसे लागोन आदै लांफैदों मासे लांसै दा एसे गिदिर नायनानै अमा बेदर जायैफोरनो साफा नै बयलारा नै एकदम सिनाय गोजा आरोना ओमफ्राय नै खाथाया सुनोसै बयलार दखानि बियो नै सुदों बेसेबां जायोथाय मिथिया आरोना डिजिटेल गैयालै आसामाव खालि नै बिदिल' दिन्दां फादां आलायग्राल' गोजा आरोना लाबाय नै बेनो आरोना बयलारखौ क्रेक होहैनोसै बेखौ दाननानै जाहैनाय आरोना थौदो थांसै जोंना माथोबाव लाबोना गोदा फैबाय आरोना जों नै दायो बिबुबो खर'बो आथिंबो नै गोदागासिनो दं बयलार मासेयाबो नै सावनानै होबाय गोदासिगोन नै नै जालायबाय एवफैबाय आरोना जों दहाय गोदाखांनानै लानानै फैनानै एवबाय आरोना नै एवगासिनो दं एवग्राया नै बिथाङानो हेल' गाइस बिराद गरम गस्ला गानाखै आरोना सयथिबो गामायला बे अबस्था बिराद गाज्रि गरमबो गरम सान्दुंआथ' दुंखादों गोगोमनो ओमफ्राय एवगासिनो दं नै जोंना गेदेरा अमा जों दहाय लाबोनाया नायदो नोंथांमोना माबायदि एवदों जाला नै गरमजों मानसिया एकदम खानायफ्रा गुलाजोब्बाय नै जायै लोङै दा मोसागोन आरोना नैयाव नै बक्सा नोगोर मोसागोन आरोना बेयाव मोसागोन बे फिल्डआवनो मोसागोन आरोना बेयावनो मोसागोन आरो मा एवदों बेदरब्रा मा बेदरब्रा नुवाखैथ' आरो खोन्थालाय मा बेदर बयलार एवगासिनो जोंना नै बयलार एवगासिनो दा मोसासिगोन आरोना ओइथिं दामग्राया नै दामग्राया देखायबाय आं नै दामग्राया दं ओइथिं दा मोसागोन आरोना नायदो जाबाय बेसे दाइलग ब्रा माबा आखाइ गानलेर बानायबाय जों मोनलायलांबाय आङो अभी मजा आएगा ना भिड़ो नै उन्दै
उन्दैफोरा नै भिडिअ बानायबाय थादों ना फिसालाया बिबैखौ मोसानाखै नै halo guys, k'क्राझारनि आरोना नै क'क्राझारनि बाजै यो नै आनैया बियो आनै बियो ओमफ्राय इथिं मोसागासिनो दं आरोना इथिं लाखिगोन बुरि आयंबुरि दङ नै आयंबुरिया आयंबुरि खाजा जागोन जायासै जाबाय नंगौना नङा जाबाय लाबाय दा नै लाबाय आरोना नेगासिनो दं आयंबुरि आरोना मोसानायखौ देखायनो नाजागोन आङो गाइसमोन स' गाइस नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायगोन होननानै आं आसा खालामबाय बेयाव थोनो मा खालामदों मानसिफ्रा मोसादों ए आबैयाबो मोसादों नामा बाबा बयबो मोसादों अ माय गड जामाला थ' जोंहा फिसालानि बिबैयाबो जा मादाराबो मोसादों आरोना गाइसमोन थ' नायबानो जाबाय देखायगोन आङो गासिबनोबो बयनोबो देखायगोन आरोना बाबा नोङो बेदर जागोन जायाखै मा बेदर बयलार बेदर आच्छा बयलार बेदर जाबाय अमा जागोन जायाखै नोङो जाबाय बोरै मोसायोमोनलाय खोन्थालाय मोसानानै नै आंना फिसालाया मोसालाय देलाय मोसालाय ओइ ओमफ्राय मादै आनै मोसादों ओमफ्राय नै मादारा मोसादों नोगोर मोसाखादों जा मामिया थ' गाइसमोन कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों मोसानायखौ बैसागो बोथोरनि बयबो खोन्थाहरबानो जाबाय आरोना मोसादों बैसागोनि लास्ट रंजानाय बोसोरनि थाखाय मोसादों आरोना गासिबो ayo saja berjalan fungwai jiba nali oleh apa kongkonai nak saja ayo saja jangan mak kabar muzak masa ada bukan salah baby saja jangan गासिबो जाजोबगोन सात बिहुनि लोगोफोर गारसियामोन जोबफेबायबो दुखु दावमोन बिरमुं सिबदों थेंक इउ आं दिनै माइब्रा बिदै लोंदों जगजों नै गरदनैसो सरखाराबो आरो दिनै जोंहा रायजोनि सात बिहुनि थाखाय जोङो बयबो रंजादों बाजादों